खुलुमबाय आरोना नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय थाबाय आरोना स' दिनैहाय आरो गोदान भिडिअ नोंथांमोननि गेजेरावहाय आङो लाना फैदों आरोना थ' आंनि भिडिअखौहाय नायनो इन्टारेस्ट मोनोब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना माने फार्स्ट पार्टआथ' जेनेबा थांनाय गुवाहाटि थांनायमोन ओमफ्राय थ' नेक्स्टआवहाय आङो नोंथांमोनखौ बुंखादोंमोन नेक्स्ट भिडिअखौ नेनानै था होननानै जि बुस्थु लाना फैदों ड्रेस आरि लाना फैदों आङो थ' नोंथांमोननो आङो देखायगोन शेयार खालामगोन होननानै आं भिडिअखौ बुंनाय बायदिनो आं दिनैहाय दायो आङो माने नोंथांमोननो आङो मा लाबोखो मा ड्रेस लाना हायखो बेखौ देखायनो थाखाय शेयार खालामनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौहाय नायबाय थादो आरोना क्रप टप बयसफोरनिबो मोनगोन गार्ल्सफोरनि मोनगोन ओमफ्राय गथ'फोरनि हौवासा गथ'फोरनि हिन्जावसा गथ'फोरनि जागोन आरोना आंनियावहाय मोनगोन बेखायनो आङो लाना फैदों बे भिडिअखौहाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना आं गांसे देखायगोन पिस मोनसेल' देखायगोन ओमफ्राय बेयावनो कालारिं वाइस मोनगोन आरोना ओमफ्राय आं कालारखौबो देखायगोन आरोना नायलांबाय थादो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना बिदिब्ला नायलांबाय थादो देखायलांसै आरोना आं दा फार्स्टआवनो आं नोंथांमोननो देखायनो सानदों नैबियो ओभारसाइज माने गस्ला आरोना ओभारसाइज बियो माने बुटियाफोरा गानो आरोना थ' नैबेयाव एसे खुसि दङ ओमफ्राय दायो गरम बोथोरनि आरोना बेबायदि आरोना बियो थ' बेयावहाय कालारिं मोनगोन आरोना कालारफोरा दङ नैबे गांसे दङ ओमफ्राय बेबायदि गांसे दङ गासै बेयावहाय जमाहै 7 कालार दङ आरोना 7टा कालार दङ बेयाव 7 पिस दङ बेलेग बेलेग कालार दङ आलदा कालार आरोना आरो नोंथांमोना आङो देखायनो मोनसे बेयो क्रप टप आरोना थ' सिख्ला गिदिरफोर मोदोम फिसाफोराबाबो गाननो हागोन आरो लोगोसे गथ' माहाय 10, 11, 12 इयार्सनि माबाफ्राबो गाननो हागोन आरोना थ' नैबेबायदि आरो क्रप टप ओमफ्राय नैबेयावहाय माबादों आरोना वाइटनि ओमफ्राय स्टन दङ आरोना नै थ' नै बेबायदि आरोना बियो बेयावबो कालार दङ आङो बेखौहाय बारा पिस लाना फैयाखै आरोना थ' नै पिंक दङ बारा केमेरायाव एसां माबा हायाखै दे ओमफ्राय नैबेयो मा कालार होनगोन बेखौ ग्रे टाइपनि आरोना बियो ग्रे कालार ब्लेक ओमफ्राय बेबायदि पिंक बिसोरो गांबा पिस दङ आरोना बेबो अनलि गांबाल'सो आरोना जायफोर जोंनि खाथिनि आंनि भिडिअखौहाय नायदों नोंथांमोननो नांगौबाथाय नामा थायो आरोना गांबा पिसल' ओमफ्राय लोगोसे नोंथांमोना आरो आं मोनसे देखायनो सानदों स्कार्ट आरोना बे जाहैबाय मोनसे बिदि आरोना साइडआव बेबायदि माबा दङ हानाय दङ आरो लोगोसे बटम दङ आरोना बेवहाय कालारिं दङ एस साइज दं आरो लोगोसे एल साइज दङ आरोना बे ग्रे दङ ब्लेक दङ आरो मेरुन बे ब्लेक नङा दे मेरुन बियो ओमफ्राय बे ब्लेक आरोना साइज मोनगोन जा समायनाखा स्कार्टआहाय जा बरिया थायो आरोना नैबेयो अभारसाइज टि शार्ट सिख्लाफोरनि थाखाय आरोना अभारसाइज आरोना बियो गिदिर गाननो मोजां मोनोना सिख्लाफोरा दायो गरमनि बेबायदिनो बियो कालारा दङ 6 पिस दङ आरोना बे कालाराहाय 6आ दङ वाइट दं पार्पल दं आरो लोगोसे पिच कालार दं ओमफ्राय मेरुन दङ ओमफ्राय पिच कालारा मोननै ओमफ्राय लाइट ग्रिन दङ आरोना बियो आरो नै बियो क्रप टप आरोना बेबो क्रप टप आरोना सिख्लाफोरनो थाखाय लंपेन्टजों गाननो थाखाय आरो स्कार्टफोरजों गाननो थाखाय बियो क्रप टप आरोना बियो बारा पिस लाना फैयाखै दे आङो बिखौहाय मोनथाम पिस लाना फैदों ओमफ्राय बेबो मोनथाम पिस लाना फैदों आरोना बियो सेम कालारनि मोनथाम पिस दङ आरोना बारा लाना फैयाखै माने आलदा कालारबो दंमोन खिन्थु बारा एसां ब्राइट नङिखाय आं लाना फैयाखै ना बे कालारखौनो लाना फैदों थ' बेयो मोनथाम पिस दङ आरोना जायनो नांगौ आंनाव मोनथामल'सो दङ आरोना आरो बेबो क्रप टपआनो आरोना बेबो क्रप टपआनो जा स्टाइलिश स्मुथ जा बरिया आरोना जियाबो जा सफ्टखा आरोना थ' नै जिङावहाय वाइटनि माबा दङ आरोना बियो थ' सोरनो नांगौ नामा लांफैदो आरोना जा मोजां जियाहाय बेबो क्रप टप स्कार्टजों गाननो हागोन लंपेन्टजों आरामसे गाननो हागोन आरोना बेयावबो कालार दङ नै लेभेन्डार मोनगोन लेभेन्डारनि उनाव वाइट मोनगोन वाइटनि उनाव
लाइट ग्रीन मोनगोन स्काई ग्रीन ओमफ्राय येल्ल' मोनगोन नै दायो आरो बेबो क्रप टपानो आरोना जा समायनाखा आरोना बेबो क्रप टप ओमफ्राय जा स्मुथ थान्दा दायो गरमनि थाखाय जा बरिया जागोन आरोना बेबो गाननो थाखाय थ' बेखौबो आङो बान्डोल मोनसेल'सो लाना फैदों आरोना बारा पिस थाया आरोना बान्डोलावहाय गांब्रैल'सो दङ आरोना बियो ओरैबायदि खम पिसखा आरो गाननो थाखाय जा बरिया जागोन दायो मिनि स्कार्ट आरोना नैबे मिनि स्कार्ट थ' गाहायाव गाननो थाखाय मिनि स्कार्ट आरोना थ' बेखौबो आङो बारा पिस लानो हायाखै माने कालारखौ बारा एसां माने मोजां मोनाखै आरोना बेखायनो आं जिखौ लाना हायदों इयो गांबा पिसल' दङ आरोना आंनाव गांबाल'सो दङ बे मिनि स्कार्टआ आरोना नोंथांमोना लांफैनो हागोन दा गरमावथ' आरो स्कार्ट क्रप टप अभार टि शार्ट बेफोरबायदिल'सो गानोना मिनि स्कार्ट आरोना बियो स्कार्टआ बे कालार मोनसे पार्पलाव बेबायदि दङ ओमफ्राय रेडआव शेक बेबायदि दङ बे मोनसेया वाइट सिस्टेमनि आरोना ओमफ्राय बे मोनसे थ' गांबा पिसल'सो आरोना आंनाव बियो स्कार्ट दायो बिराद ट्रेन्डिंथ' गानोना मानसिफोरा जिहेतु नै बियो हाखावनाय ओमफ्राय बटम दङ आरोना बियो बेखौबो आं बारा मोनसेल'सो बान्डोल लाना फैदों कालारिं मोनगोन बेखौबो ओमफ्राय लोगोसे आरो बेजोंनो लोगोसे बेनो सेम खिन्थु बे स्कार्टआ सेम ओमफ्राय मा बुस्थु नैबेनिया बेल'सो दस्रा आरोना नैबे बुस्थुखौ ओरै बोनानै सिख्लाफोरा बिदि बोनानैहाय खुसि खालामनानै गानो जे बे बुस्थुआ दङ बेबो मोनसेल'सो पेकेट आरोना बारा पिस गैया बेबो मोनब्रै ना माल'सो दङ बियो बायदि गाननो आराम जाखागोन दायो गरमाव बेफोरबायदिल'सो गानोना गरमफ्राव ओंखायनो आं गरमनि दायो लाना फैदों जा मोजांखा दायो आरो नै मोनसे आरो बेबो स्कार्टआनो आरोना जिन्स स्कार्ट आरोना दायो बहुद ट्रेन्डिं जादों आरोना बे जिन्स स्कार्टआबो जा मोजां गुरै कालाराबो आं बे मोनसे वान कालार बेखौल' मोजां मोननानै आं बे कालारखौ लाना फैदों आरोना जा बरियाखा स्कार्टआबो गरमाव गाननायनि दायोथ' बहुद ट्रेन्डिं आरोना जिन्स स्कार्टआहाय बियो जाहैबाय गस्ला फ्रक आरोना गस्ला फ्रक बियो नै आखायावहाय खुसि दङ बेबायदि खुसि दङ बारा एसेबां फकास खालामनो हायाखै केमेरा ओमफ्राय बेयो जानजियाव खानाय आरोना ओमफ्राय लोगोसे नै बेनि डिजाइना जाहैबाय नै बेनि जानजिनिफ्रायनो बे माबानाय आरोना बेखौ जाबनाय स्टाइलाव ओमफ्राय गाहायाव एसे डिजाइन दङ आरोना थ' गरम सिजेन दा बरियानो सिङावहाय इनार आरोना बेबो मोनथाम कालार दङ बियो इनार जाहैबाय ओमफ्राय इनारनि सायावहाय गानग्रा बे आरोना थान्दा गुरै आरोना जिया बे इनारनि सिङाव गानगोन आरोना बेखौबो ओमफ्राय नैबे जाबाय इनार आरोना सिङाव गाननाय गरम बोथोरनि जा बरियाखा जिया आरो लं स्कार्ट दायोथ' गरमनि बहुद ना लं स्कार्ट लाना होबावदों आङो बेबायदि आरोना लं स्कार्ट आरोना बियो बरिया देखायनोसै आरोना बेखौ लं स्कार्ट बे गाहायाव डिजाइन दं आरोना डिजाइन दं आरो लं स्कार्ट बेबो कालारिं जागोन आंनाव जागोन गांब्रै पिस जागोन आरोना गांब्रै पिस बे कालार बेलेग दङ आरोना दायो लोगोसे आरो नै बियो लंपेन्ट आरोना थ' कुर्ताफोरजों गाननो थाखाय शर्ट कुर्ता लं कुर्ता दंबाबो ओरैबायदि गिदिर डिजाइननि पुरा स्कार्ट बायदिखौ नुयो आरोना जा समायनाखा आरोना बेबो टि शार्ट आरोना जा बरिया कालाराबो जा समायनाखायो जों लोगोसे पेन्टबो दङ शर्ट पेन्ट दं शर्ट पेन्ट आरोना ओरैबायदि सफ्ट थान्दा गुरैखा आरोना समायनाखा बियो पेन्ट बियो ओमफ्राय नै बियो गस्ला आरोना जा समायना गुरै थान्दा आरोना आरो लोगोसे नैबेबो पेन्ट बेबो पेन्ट ओमफ्राय लोगोसे गस्ला आरोना पेन्टजों लोगोसे गस्ला जा समायनाखा जा गुरै बियो मोनब्रैल' पिस दङ आंनाव मोनब्रैल' दङ आरोना बेबो पेन्ट गस्लाया आरोना गानो समायनाबो गस्लाया पेन्टजों लोगोसे नै बियो
बियो माबाया पेन्ट आरोना ओमफ्राय बेबायदि आरोना पेन्ट आरोना बियो बिनिया पेन्ट आरोना ओमफ्राय नैबे बुस्थु जा किउटै नैबे बुस्थुआ दङ आरोना नैबेयाव सिथाबना लागोन ओमफ्राय बेजों लोगोसे माबा दंखायो स्पटिं इनार टाइपनि स्पटिं दंखायो आरोना बे स्पटिंजों लोगोसेहाय बेबायदि थाहैसिगोन आरोना बिदि थाहैगोन आरोना जा समायना नुखायो गथ'फोर सिख्लाफोर दायो गानोना समायनाखा आरोना बेबो बे मोनसे दङ ओमफ्रायो आरो मोनसे डिजाइन दङ बे स्कार्ट टाइपनि आरोना बेबो मोननै कालार दङ ओमफ्रायो नैबेनि माबाया बेलेग आलदा आरोना बै मोनसेया डिजाइना बेलेग ओमफ्राय नैबे बै मोनसेयाहाय पेन्ट आरोना ओमफ्राय नैबेयो पेन्ट नङा आरोना स्कार्ट नांगौ अनलाइन खालामनो हागोन आरोना मोनगोन ओमफ्राय नैबेयो आरो मोनसे बेलेग डिजाइन आरोना ओमफ्राय नैबेनिया मा जाहैबाय स्कार्टआनो बेबो खिन्थु नैबेयावहाय बोनाय डिजाइन आरोना जानजियावहाय फिसा खालामनानै जानजिखाय स्लिम खालामनानैहाय गाननो हागोन आरोना बेबो मोननै पिस मोननै सिक्स मोनसे डिजाइना मोननैल' पिस आरोना ओमफ्राय 6 पिस दं आरोना 6 पिस दं आंनाव गथ'फोरनि कटननि आरोना बियो कटननि गुरै जि आरो बियो कटननि गुरै जि बेबो आंनाव बारा गैया 5 पिसल'सो मोनबोदों आङो माने दखानावनो एभेलेबल नङा आरोना ओरैबायदि सेल जायो आरोना थ' बेखौ 5 पिस लाना फैदों आरो मोनबोदों आरोना बारा लाना फैनो नागिरदोंमोन खिन्थु पिसा गैलामोन आरो बेबो सब गथ'फोरनि थाखाय मोजांखा आरोना कटननि आरो बियो बयसफोरनि आरोना थ' बयसफोरनि थाखायबो फार्स्टआव आङो गार्ल्सफोरनि फुरा गासिबो देखायजोब्बाय आरोना ओमफ्राय दायो बयसफोरनि आरोना थ' बयसफोरनि थाखाय दायो बहुद ट्रेन्डिं आरोना बिसोरो ओरैबायदि कटन जि आरोना थान्दा दा गरमनि गाननो थाखाय कालार मोनथाम दङ आरोना बियो बेबायदि आरोना सेक टाइपनि आरोना जा कटननि आरोना जा समायना ना आरोना बेजों मोजां सफ्टखा गाननो लुगैजोबो सेंग्राफोरनिबाबो समायना खाना ओमफ्राय नैबे मोनसे जाहैबाय पिंक डिजाइना बे बेलेग एसे पिंक आरोना पुरा दङ एक्सेल दङ डाबल एक्सेल दङ 4 एक्सेल बिदि दङ आरोना मोजांखा पिंकनो गुफुर सेंग्राफोरना जा हेन्डसाम नुखागोन आरोना सेंग्राफोरखौ गुफुर गोजौ सेंग्राफोरखौ आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय ब्लेकआव वाइट आगर ब्लेकआवहाय जा समायना थान्दा माने गासै जियाबो कटन दै गासै जियाबो कटन नैबेदि आरोना नैबे पिसाहाय बियो जा सफ्ट गुरै आरोना जियानो ओरैबायदि मोजांखा आरोना स्पटिंआ नैबे गांसे आरो नै बेबो कालारिं दङ ओमफ्राय नैबेबो जा गुरै पुरा गरमनि लाना फैदों दै नै क्रप टपा बेबो टि सार्टजों लोगोसे पेन्ट बेबायदि आरोना क्रप टपा नैबे जाहैबाय मिनि स्कार्ट आरोना बेबो स्कार्ट आरोना नैबेबायदि डिजाइननि आरोना बे स्कार्टआ बेबो स्कार्ट आरोना नैबेबायदि डिजाइननि आरोना लं स्कार्ट आरोना बियो दा गरमाव गाननायनि कटन मेटेरियलनि आरोना कटननि बियो नै बियो मोनसे प्लाज' आरोना खिन्थु नै बेखौ प्लाज' टाइप नुवाखै दै नै स्कार्ट बायदि नुखादों खिन्थु नै बियो प्लाज'सो आरोना जा समायना खुसि जायो कुर्ताजों गाननो शर्ट कुर्ताजों गाननो थाखाय जा समायनाखा आरोना थ' नैबेबो गरमाव गाननाय मानसि गिदिरफोरनो थाखाय आरोना बेबो कालारिं मेरला दङ जा समायनाखा जियाबो जा गुरै गस्ला फ्रक आरोना बेबायदि आरोना गस्ला फ्रक बियो स्कार्ट आरोना बे मोननै डिजाइननि मोनसे बटम ओमफ्राय नै मोनसे बेबायदि बोनायनि आरोना नै बियो बेबायदि आरोना ओमफ्राय बे जाहैबाय पेन्टजों लोगोसे नैबे वाइट गस्ला दं आरोना सिङाव गाननायनि वाइट गस्ला बेयो जा सफ्ट मोजांखा औ बारा माला
जिन्स स्कार्ट आरोना नै बेबायदि बान्डल मोनसे बेखौ बान्डल मोनसेल'सो लाना फैनो हादों आरोना आङो नोंथां आङो जिखौ लाना फैखो नोंथांमोन आङो जेसे हायो आङो शेयार खालामबाय देखायजोब्बाय आरोना गस्लाफोरखौहाय ओमफ्राय दंबावोमोन देखायनो थाखाय माने गथ'फोरनिफ्रा दंबावोमोन आरोना गथ'फोरनि शर्ट पेन्ट ओमफ्राय टि शार्ट आरि दंबावोमोन आरोना खिन्थुबा आङो माने बावनानै माने देखायजोब्बाय गरम मोनफुजोब्बायमोन आं फुरा गासिबो बुग्लुंजोब्बायमोन ना ओमफ्राय थनफिननो थाखाय ओरैबायदि खस्थ' आरोना भिडिअ खालामबाबो हारसिंनो बेखायनो आङो गथ'फोरनिखौथ' बारा एसेबां इम्परटेन्ट नङा होननानै आं माबाजोबासैबो आरोना देखायनोबो सानस्रायासै आरो थ' जेसे हायो आं सिख्लाफोरनिखौ देखायबाय ओमफ्राय सेंग्राफोरनि आङो माने शार्ट शर्ट दा गरमाव गाननाय बेखौल'सो लाना फैखादोलाय थ' बेखौनो आं नोंथांमोना आङो शेयार खालामबाय नोंथांमोना मादि मोनखो नायनानै ओमफ्राय आरो सोरबाफोर पसन्द जादोंब्ला अनलाइन खालामनो हागोन मोनगोन आंनिफ्रायनो आरो सोरबाफोर खाथिब्ला जोंनि भैरबकुन्द खाथिब्ला डाइरेक्ट फैनानै आंनि दखानावहाय लांफैनो हागोन आरोना एभेलेबल मोनगोन माने आं गासै जेसांखिनि आं देखायदों बारा एसां गोजो पिस लाना फैयाखै आरोना माने बान्डल सिस्टेमल'सो लाना फैदों बेखायनो जेसे हायो सोरनो नांगौ थाबनो लांफैदो आरोना थ' बिदिब्ला आङो बे ससे ड्रेसनि कालेक्सन माने मा लाबोखो बेखौ नोंथांमोना आङो ससे भिडिअ खालामबाय नोंथांमोना नायनानै मादि मोनखो थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरोना आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना बिदिनो गोदान भिडिअ होबाला नोंथांमोननियाव जेन थाबैनो सहैयो आरो बिदिनो गोदान कालेक्सनफोर फैयोबा आं माने बिदिनो आपडेट होबाय थागोन भिडिअनि गेजेरजों आरोना थ' बिदिब्ला बेसाङानोसै आरोना भिडिअआ